एसे मोजाङै बेरायहैनो होननानै रेडि जादोंमोन आरोना बेरायनो माने रुमाव बिराद गरमखाय एसे बाहेरथिं ओंखारलांनो माबा जाना फैनो होननानै ओंखारदोंमोन आरो ओमफ्राय नायदो वेदारखौ माबायदि अबस्था अखा हाहां जाबाय ओमफ्राय जि बार बारसोबाय आरोना दा बोरै थांबावगोन ओंखारखानाय बारसोबाय नै नायलाय ओरैबायदि बारहुंखा बारना होबाय एसे मोजां जोङो जानो थांनो नागिरदोंमोन आरो दिगलि फुख्रियावनो थांसै दिनै जानोसै ओमफ्राय फट' मोननैसो लाना फैनोसै होनना साननाय आरोना खिन्थु मारै थांबावगोन नै बिदियावहाय बारहुंखा बारबा आरो गुवाहाटियावथ' मिथिखायो नालाय एसेयावनो दै बाना जानाय मानाय थांना लानानै दा फैनो हाया जाथोंसै ओंखायनो मा खालामबावनो आरो जि गोसोम जाबाय नै बारहुंखा बारसोदों गुवाहाटियाव ओमफ्राय नै इसां मोजां देलायखानाय ओरैबायदि बार अखा फैना होनानै थांनो हायासै आरोना जोङो ओमफ्राय ओंखायनो रुम सिङावनो थानानै रिल्स बानायलाबायबाय आरोना रिं लाइटजोंनो कारेन्टबो गैबावा ओंखायनो माने बोरैबा नुबाय